बिनि दा आथिखालनि जाय DFO आरो बे जि रेन्ज एरियानि रेन्ज अफिसार बिथांमोनखौ लोगो लोगो ट्रेन्सफार खालामनाय जादों आरो बर' बा ट्राइबेल मानसिया हानि मालिक आरो बे हानि मालिकनि सायाव जुदि नटिस खालायोबा बर'फोरनि सायाव जुदि नटिस खालायोबा जोंनि थाखाय आलादा रायजो गैथ'वा जोंनि थाखाय आलादा देश गैया। सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि सा 40 जन सुबुंनो फरेस्टनिफ्राय बा फरेस्ट रेन्जनिफ्राय एबेक्सन खालामनायनि मोनसे गोख्रों नटिस हरदों। बेबो 7 दिननि गेजेरावनो जि जायगायाव दङ बे जायगाखौ नागारनानै थांनायनि। दा बेसेबां दुंहाव थासारि जानो थांगासिनो दङ जोंहा आसामावनो बुंनो थाङोब्ला नङा होमबा। बेराफारसेथिं धुबुरीथिं जागासिनो दङ बिजेपिनि गोख्रों नारसिननायाव बा गोख्रों नाजानायाव मुसलमानफोरखौ होखारगासिनो दङ, बांगालफोरखौ होखारगासिनो दङ धुमधामनो एकदम फादाफादि गाव फरेस्ट डिपार्टमेन्ट लोगोसे आसाम पुलिसफोरजों मुसलमान फाग्लिफोरजों दाङाबाजि जागासिनो दं, नारा नाथा जागासिनो दं, सोरनिबा जिउआ रुंसारि जालांगासिनो दं। दा बेखौ नोजोर बोयोब्ला जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायावबो जानो थांगासिनो दं नामा बेफोरबायदि। बेबोथ' आरो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव जिबायदि हरदों बेवहाय नटिसखौ हरदों बेहाय माने ट्राइबेलफोरनोसो हरबावदों, अबयस्से जोंनि बर' सुबुंनोसो हरदों। सा 40 घर न'खरा बा बे सुबुंफ्रा जायफोर नटिसआव नाम थांखिना हरजादों बिथांमोनहा नटिस गथायहरजादों। नैबे नटिसखौ लानानै गोबां दुंहाव थासारि सोमजिनो थांगासिनो दं जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथआव। दा लोगोसे नैबे भिडिअखौ नोंथांमोना सिगाङाव होनाय बायदि जिथुनाखि डिफेन्ड बर' अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि बिथाङा अदालगुरिनिफ्राय मा फोसावहरदों नैबे नटिसनि सायाव नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निस्सय बुजिनानै लानो हागोन आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रों बिथांमोना खामानिखौ मावनो नाजागासिनो दङ आरो माखासे वार्निंबो होनानै दोनखाबाय जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियननिफ्राय जुदिहाय सनितपुर आरो बिश्वनाथखौ बेफोरबायदि खामानि मावमारोब्ला बिनि सायाव सोरखौबा देरहाहोनोबो हागौ सोरखौबा जेनहोनोबो हागौ होननानै बिथांमोना गोख्रों रावजों वार्निंबो हरनानै दोनखाबाय। अबयस्से बे बाथ्राया थारैनो सैथो, मानो होनना बुङोबा आं सेलुट खालामनो सानो। मानोना जोंहा एबसुनि डिफेन्ड बर' सारखौ आरो लोगोसे आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ हेमन्त बिश्व शर्मा सारखौ आं मानि खारनाव सेलुट खालामनो सानदों बिनि बिसय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लायोबा निस्सय बुजिना मोनगोन होननानैसो आं आसा खालामो। दा नोंथांमोना निस्सय बुजिनानै मोनखायो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथआ बेसेबां सननिफ्राय रायजो जाबोगासिनो दङ नङा होमबा। बेसेबां सननिफ्राय बै जायगायाव संसार जाबोगासिनो दङ, बिदि फिसा लानानै न' बां ग्रोम ग्रोम गय खान्थाल बागान फाक्का न' सोरबा बायदियाथ' बेयावनो थानानै जिउ खुंबोगासिनो दङ, गावनि न'खरखौ सालायबोगासिनो दङ। आरो जोंथ' मैया दाख्लैबो हाबनाय नङाना। मोनसे खोथा दङ जोंहा जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय बा बर'फोरनि थाखाय, बेसेबां सननिफ्राय बे जायगायाव हादान सिफाया नैबेखौ नागिरनानैसो एबेक्सन खालामनो हागोन। नाथाय सोरनिबा थुनलायनायाव बा सोरनिबा पलिटिक्सनि दोहौजों सनितपुर आरो बिश्वनाथखौ एबेक्सन जिथु खालामनानै लायोब्ला हुसियार जानानै थाखानायासो मोजां खोमा होननानैसो आं सानो। मोनफ्रोमबो पलिटिक्सनि दैदेनगिरि बा लिडारफोरखौनो आं डाइरेक्ट आंनि फालिफाय बुंहरो सनितपुरनि जानानै, मानोना आंबो सासे सनितपुरनि थागिबि हिसाबै आं बे बाथ्रा बुंदों। दा जोंनि साफ्रोमबो सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो लोगोसे मोनफा मोनफा लाइक कमेन्ट खालामनायखौ दाबाव। नोंथांमोना मा सानदों गोसो गोरबो सिङाव नोंथांमोना जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा कमेन्ट खालामनो दाबावथार। सनितपुर आरो बिश्वनाथखौ दाबायदियाव एबेक्सन खालामोब्ला बा बबेबा मोनसे पलिटिक्सनि थुनलायनायनि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथखौ एबेक्सन खालामनानै बा आवलायनानै लायोब्ला नोंथांमोना सिरि थागोन नामा नैबेखौ कमेन्टआव फोरमायहर। मालाबाबो सिरि दाथा, मालाबाबो जुजिनायखौ दानागार, मिथिबायना। मानो होनना बुङोब्ला जोङो बर'सो, जों ट्राइबेलसो, जोङो ट्राइबेलनि हायावनो जों थानो मोनाब्ला आरो सोरखौ थाहोगोन नङा होमबा। दिनै जोंनि गासैबो बर' हारिफ्रा मानि थाखाय सोमावसारामोन, मानि थाखाय जांख्रिखाङामोन, मोनफ्रोमबो बर' हारिनि आफादफ्रा मानि खारनाव जिउ बावसोमनो गोनां जायामोन, अल बड' स्टुडेन्ट इउनियना मानि खारनाव धरना रिलि होबोबाय थानो गोनां जायामोन, जोंहा एनडिपिनि साफ्रोमबो बिथांमोना मानि खारनाव हाथियार हमनो गोनां जायामोन नङा होमबा। नै बेफोरनि थाखायनोथ' ना, जोङो हा हुनि थाखायनोथ' जोंनि ट्राइबेल एनलेन्डनि थाखायनोथ' जोङो नांदोंमोन, जोङो जिउखौ बावसोमनो गोनां जादोंमोन, जोंनि बर'लेण्डनि मुङैनोथ' जोङो जिउखौ गारनो गोनां जादोंमोन नङा होमबा। बर'लेण्ड जोङो जायखौ बुङो जोंनो बर'नि एक्सट्रा राव हारिमु नांगौ नङा होमबा। बेफोरनि थाखायनोथ' जोङो जोंनि जिउखौ बावसोमनो गोनां जादोंमोन। जोंनो रायजो नांगौ, आलादा रायजो, नाथाय जों आलादा रायजोखौ जों मोनफुंनो हायाखैब्लाबो नाथाय जोंखौ फिसा मोनसे मा होनना बुङो बेखौ काउन्सिल बायदिजों जोंखौ थगायनानै दोनगासिनो दं नङा होमबा। दा जों बेखौ जेबो बुंनो थाङा, नाथाय बेनि गेजेरजोंबो जोंनि बर'फोरनिफ्राय हाजार हाजार रोजा रोजा खौथि खौथि अननाय लानानै सापर्ट लानानै दिनै बर'फोरखौ जिथु मोखाङाव खुदै मुजुलानो सानोबा बेखौ जों मालाबाबो बर' हारिया गनायनानै लानो हानाय नङा। बेयाव जायखि इउपिपिएल जा, जायखि बिजेपि जा, जायखि कंग्रेस जा, जायखि सोरबा बिपिएफ जा, जिखुनु पलिटिक्सआनो जायाथों मानो, आं दिनै सोरनिबा पलिटिक्सनि साइड जानानै आं बे बाथ्राखौ बुंनाय जायाखै, मिथिबायना। नोंथांमोनहा मालाबाबो बेखौ दासान जे जोंनि जिथुनाखि सनितपुर आरो बिश्वनाथखौ
आखाइ होगोन होननानै जाय फरेस्ट रेन्जार अर्थात डिएफअफोरखौ हरनि गेजेरावनो ट्रेन्सफार खालामदों आं बेखौ जोबोद मोजां मोनो जाय बिथांमोना बे बिथांमोनखौ ट्रेन्सफार खालामदों आरो सोरनि थुनलायनायाव खालामदों बै बिथांमोनखौ आंनिबा एक्सनसो लानांगौ सोरबायदि बिथांमोना पलिटिक्सनि थ्रुयै बिथांमोनखौ बेफोरबायदि नटिस हरनो होआमोन नङा होमबा रेन्जारफोरखौथ' डिएफअफोरखौथ' बे जायगानिफ्राय ट्रेन्सफार खालामोबा गुबुन दाबसे जायगायाव नाथाय नटिसाथ' दाबो दंना बे नटिसखौबो बोखांबाय होननाय खोनादों नाथाय बिनि थाखाय धन्यबाद रोजा रोजा साबायखर होयो आङो नाथाय जाय बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ थुनानै होदोंमोन सनितपुर आरो बिश्वनाथनि गेजेराव बेफोरबायदि एबेक्सन खालामनायनि थाखाय खोथा होदोंमोन नङा होमबा मावनो थिनदोंमोन बै बिथांमोनखौ आंनिबा एक्सन लानांगौ थारैनो बिथांमोनखौबो माने एरेस्ट खालामनांगौसो आंनिबाथ' बिथांमोना बबेनि मानसि बिथांमोना सनितपुर बिश्वनाथनि मानसि नंगौना बिथांमोना सनितपुर हालाम बा बिश्वनाथ हालामावनो रायजो जाना दंना गैया बेखायनो मानो थाखाय नोजोर होदों बर'फोरखौ दा साबायखर होयो आङो मानगोनां जा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि दिपेन बर' सारखौ आं गोसो गोरबोनिफ्राय सेलुट खालामो आरो बेफोरबायदिनो बर' हारिनि थाखाय इयुननि थाखाय बे संसारनि थाखाय मोजां खामानि मावलांबाय थागोन आरो बेफोरबायदिनो बर' हारिनि जानानै गोख्रोङै सिगां जानानै बिखा फोरदाननानै माने गसंथेनानै होगोन होननानै आङो अल बड' स्टुडेन्ट इउनियननि साफ्रोमबो गासैखौबो आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय माने रोजा रोजा साबायखर होनायजों आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय आरो लोगोसे नोंथांमोना फुल भिडिअखौ जोबजासिम नायना लानायनि गेजेरजों मा बुजिनो हादों निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबावथार दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि बे मावखुलियाव दिनै मोनसे गोनां आयदाखौ लानानै हरखाबनो बे खौरांगिरि मेलखौ हांख्रायनो गोनां जादों जाहोना जाहैबाय जे मैया 17 जुलाइ 2025 सनितपुर जिल्लानि सारिदुवार हाग्रा बिफाननि सिङाव थानाय सिंलिमारि एफआरसि आरो लोगोसेनो माखासे एफआरसिफोराव सालबारि एफआरसि आरो बारिखारा एफआरसि फरेस्ट डिपार्टमेन्टनि गेजेरजों मोनसे नटिस हरनाय जादों जे रेन्ज अफिसारा जे गोख्रैनो 7 साननि गेजेराव बे सिंलिमारि आरएफनि सिङाव थानाय नबिन दैमारि बुद्धिराम नार्जारि बिरेन बसुमतारि आरो गासै 40 परियालनो बिथांमोना एभिक्सननि नटिस दैथायहरदों आरो 7 साननि गेजेराव बिथांमोना बे जायगाखौ नागारनानै थांनांगौ होननानै बेयाव दैथायहरदों सनितपुर जिल्लायाव गासै आरो बिश्वनाथ जिल्ला आनडिभाइडेड सनितपुर मोन 8 बिधानसभा समष्टि दङ बिनिनो मोनसे बिधानसभा समष्टि पुराना सटिया आरो आथिखालनि नौदुवार बे नौदुवारनि सारिदुवार बे ओनसोलाव गोबां समाव जोङो गोबां जेंनानि मोगा-मोगि जाबोनो गोनां जादों बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि गेजेरजों गामि सोसननाय फरेस्ट राइट एक्ट 2006 नि गेजेरजों हानि पट्टा होनाय बे गासैबो खामानियाव जोङो बादा मोनबाय थादों थेवबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि खामानि मावनायखौ जोङो नागाराखै आरो दाख्लैबावै 6 जुलाइ आसामनि गिबि मन्थ्रिनि चेयारमेनशिपआव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जि मिटिं जादोंमोन जेराव आसामनि चिफ सेक्रेटारि आरो हाइ रेंकनि अफिसारफ्रा दङमोन आरो गिबि मन्थ्रिया 2006 एफआरए एक्ट बायदियै चिफ सेक्रेटारिखौ डाइरेक्सन होदों जे डिसि सनितपुर डिसि बिश्वनाथ सानैजोंबो टेलिफनिक डिसकासन खालामदों गिबि मन्थ्रिया जे आद्रा थाबावनाय बिश्वनाथनि प्राय 2000सो एफआरसिनि जे एफआरए एन्टाइटेलमेन्ट दङ बेखौ होनांगौ आरो 9000सो जे सनितपुर जिल्लायाव दङ बेखौ गोख्रैनो होनांगौ दा बे खामानिया सोलिगासिनो दङ चिफ सेक्रेटारि बिथाङा इन्सट्राक्सन होनाय जादों गिबि मन्थ्रिया डाइरेक्सन होदों बेबायदि समाव माने डिएफअ सम्पक डेका आरो रेन्ज अफिसार सुजित नरक बिथांमोननि गेजेरजों बे ओनसोलाव नटिस सार्भ खालामनाय जाबाय आरो रायजो राजानि गेजेराव मोनसे हुलुस थुलुस थासारि सोमजिबाय जे मा कारनाव बे नटिसखौ होनाय जाखो जों बयबो मिथिगौ जे भारताव मोनसे आयेन दङ एफआरए एक्ट 2006 आरो बे मते ट्राइबेला हाग्रा ओनसोलाव थानाय 2006 सननि बे आयेन बायदियै बिथांमोना हानि पट्टा मोननांगौ फरेस्ट डुवेलार जायफ्रा 75 इयार्स बा 3 जेनेरेशन जायफ्रा नन ट्राइबेल बे फरेस्ट डुवेलार्सनि आन्दाराव गोलैयो बिथांमोना 3 जेनेरेशन जुदि मिट खालायोबा बिथांमोनाबो अधिकार मोनो दा ट्राइबेलनि सायाव बा सन अफ दा सइलनि सायाव बे जि इन्सट्राक्सन आसाम सरकारा बेयाव इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावदों लेन्ड एन्टाइटेलमेन्टनि थाखाय खामानि मावदों डिसिआ खामानि मावदों
किन्तु DFO आरो रेन्जारनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथाव गोबां रेन्ज अफिस दङ आरो माखासे DFOफोर दङ अकल नदुवार समस्ति विधानसभा समस्ति आरो सारिदुवार रेन्ज अफिसनि गेजेरजों नटिस सार्भ खालामनायाव मोनसे पलिटिकेल कनस्पिरेसि दङ आरो बे सतिया आरो आथिखाल नदुवार समस्तिनि जाय माने पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जाय पलिटिकेल रिप्रेजेन्टेटिभ बिथांनिनो बेयाव थोंजों आखाइ दङ होननानै जोंनियाव प्रमान मोनदों खारन माखासे पार्टिनि बिबानगिरि आरो जाय बिनि जनप्रतिनिधि बिथांनि इनभल्भमेन्टआ बै रेन्ज अफिसारनि गेजेरजों माने सोराङाव फैदों आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे मेटारखौ लानानै गोख्रोङै जों सोंखारिदों आरो कुनु कारनाव जों आपस खालामनाय नङा कुनु कारनाव जोङो बेबायदि नटिसखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो एक्सेप्ट खालामा आरो बिनि थाखाय मैयानो लोगो लोगो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनिसिम नैबे मेटारखौ लानानै कनभे खालामनाय जादों आरो बिथाङा हरनि गेजेरजोंब्लाबो स्पेसियेल मोनसे इन्टारभेनसन खालामनानै नैबे जि नटिसखौ बन्द खालामनायजों लोगोसे बिनि दा आथिखालनि जाय DFO आरो बे जि रेन्ज एरियानि रेन्ज अफिसार बिथांमोनखौ लोगो लोगो ट्रेन्सफार खालामनाय जादों दा बेखायनो थारैनो नैबे जि एभिक्सननि जि नटिस बे नटिसआ जोंनि थाखाय सोमोनांथाव आरो जेराव FRA एक्टनि गेजेरजों लेन्ड एन्टाइटेलमेन्टनि खामानिया सोलिबाय थादों बे समाव बेबायदि खामानि मावनाया थारैनो एकर्डनि स्पिरिट आरो FRA एक्ट 2006 जि मोनसे आयेन बे आयेननि बिपरित बा उल्थानानै जोङो बुंदों बेखायनो बर' हारिया बिटिआरआव बर' कसारि काउन्सिलाव आसामाव जोङो उदाङै आबुङै गावनि अधिकारखौ लानानै थांना थानो लुबैयो हाया जोंनि गावनि मोनसे अधिकार आरो बर' बा ट्राइबेल मानसिया हानि मालिक आरो बे हानि मालिकनि सायाव जुदि नटिस खालायोबा बर'फोरनि सायाव जुदि नटिस खालायोबा जोंनि थाखाय आलादा रायजो गैथ'वा जोंनि थाखाय आलादा देश गैया भारतआवनो आसामावनो बिटिआरआव बर' कसारि काउन्सिलाव बा कार्बि आंलंआव गुबुन गुबुन काउन्सिलाव जों दिनै रायजो जानानै दङ दा बेखायनो बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जि जोंखौ पलिटिकेल कनस्पिरेसि खालामनायनि जि खामानि बे खामानिखौ जुदि मावबावब्ला सोरबा जुदि जनप्रतिनिधिया मावोब्ला सोरबा जुदि बेक्तिया बबेबा समस्ति भित्तियाव जुदि मावोब्ला सनितपुर बिश्वनाथाव 8टा विधानसभा समस्ति दङ जेराव साइजेबल बर' भटार बर' मेजरिटि बर' इनहेबिटेड दङ आरो फैबाय थानाय 2026नि बिसायख'थियाव बेबायदि माने जि मोनसे षड़यन्त्र बिनि इम्पेक्टआ थारैनो गोलैगोन जों सोरखौबा देरहाहोनोबो हायो सोरखौबा फेजेननोबो हायो आरो कुनु कारनाव जों आपस खालामनाय नङा दिनैसिम दासिम गिबि मन्थ्रिया बिनि सायाव स्टेप लादों जों गोजोननाय मोनदों बिथांखौ धन्यबाद बावदों किन्तु उनाव आरोबाव जुदि बेबायदि कनस्पिरेसि खालायोबा बेखौ जोङो गनायनानै लाया बिनि थाखाय जोङो गणतान्त्रिक आन्दलन बा सोमावसारनाय जोंनि प्रटेस्टखौ जोङो खालामगोन आरो कुनु कारनाव बे जायगानिफ्राय जों खारनायाव गैया बे जायगायाव जों हा मोननांगौ FRA एक्ट बायदियै बे दाबिखौ लानानै जोङो सरकारखौ नारसिनगोन आरो सरकारजों जों सावरायगोन।